साननो गोनाङा बेनो जे बेफोरबादि एफा गिदिर माने राजनिति हान्जानि जायनाखि एमपि केन्डिडेटनि फाइनेल लिस्टआव बे फैदों बे सोमोनांथाव जादों बे फैनो नाङामोन दा माबे केपासिटिजों बे बिसिम सफैखो जों बेखौ बुजिनो हायाखै दा पृथ्वीराज नारायण देबखौ माने बेसेबा केन्डिडेट होनो नाङा बे बिराद गिदिर समस्या जागोन आरो बेथ' बर' नंखायाबो आरो बे ट्राइबेलबो नङा बे ट्राइबेल संग'आ जाहाथे बे रोखोम नङै मानसिनो ट्राइबेल सार्टिफिकेट होलाबाया जों बेखौ खावलायो ओरैनो जोंहा बिराद गिदिर गिदिर प्रब्लेम जाबाय आरो जों जाहाथे गोदानै आरोबाव प्रब्लेम जाहाथे जाबावा जों बेखौ ट्राइबेल संग'आव खावलायहरो माने बेखौ केन्डिडेट होयोब्ला पृथ्वीराज नारायण देबखौ माने बेसेबा केन्डिडेट होनो नाङा बे बिराद गिदिर समस्या जागोन आरो बेथ' बर' नंखायाबो आरो बे ट्राइबेलबो नङा दा जिनिसा बाथ्रा साननो गोनाङा बेनो जे बेफोरबादि एफा गिदिर माने राजनिति हान्जानि जायनाखि एमपि केन्डिडेटनि फाइनेल लिस्टआव बे फैदों बे सोमोनांथाव जादों बे फैनो नाङामोन दा माबे केपासिटिजों बे बिसिम सफैखो जों बेखौ बुजिनो हायाखै दा अबयसे राजनिति दलफ्रा गावबा गाव केन्डिडेटखौ गावबाव सायख'यो सोर केन्डिडेट जागोन सोर केन्डिडेट जाया दरखास्त' बयबो होनो हायो बयबो होगोन खिन्थु बिदि होननानै जे माबाया मा होनो पृथ्वीराज नारायण देबा जे बे केन्डिडेटनि एप्लाइ खालामगोन बे आसुरित जादों बेखौ खालामनो नाङामोन आरो जाय पृथ्वीराज नारायण देबा बुंनो थाङोबा हाग्रामा महिलारिखौ बेनो केस होदों करापसन खालामदों मादों होननानै बिटिसि नेगेटिभ केस होदों दा बे हिसाबै बे जुदि केन्डिडेट बिदों बे केन्डिडेट बिनाया जथेस्थ' बिपिएफ हान्जानि जायनाखि कर्मिफोर बिसोरनि गोसोखौ हयथ' गाज्रि मोनहोदों गोसोआव मोनसे माने गोसो बायनाय लाबोदों आरो बेल' नङा जाय मानसिफ्रा बिपिएफ हान्जानि बाहेरायाव थानाय मानसिफोर दङ बर'फोर एन्टायार बर'फोर गुबुन गुबुन दलनि मानसिफोर बे गुबुन दलनि मानसिफ्राबो दुखु मोनदों बेबायदि सासे मानसिया बोरैहाय जाय ट्राइबेल नङा बे ट्राइबेल नङि मानसिया बोरैहाय माने मोनसे एफा गिदिर राजनिति दलनि केन्डिडेट माने पेनेल लिस्टआव फैनो हायो बेखौ बयबो दुखु मोनदों दा जोंबो दुखु मोनदों आंबो पार्सनेलि आंबो दुखु मोनदों जों दुखु मोननायखौ फोरमायो जों नबसरनिया जेबो गाव इलेक्सन गेलेगोन आंखौ जेबो खालामनो हाया बे बाथ्राखौ बुंबाय थानायखौ जों नुदों खिन्थु बे बुंनाया ओरैनो बुंनाय बेयो गावखौ गावनि माने लाजिनायखौ फांथेनो थाखाय दोनखोमानो थाखाय बे बाथ्राखौ बुंदों माने बे सापर्टारबो एसे गावनि भटारफोर गावनि सापर्टार दं बिसोरखौ एसे मन'बल लाबोनांगोन बेहा एसे बे बुंदों खिन्थु बेथ' गेलेनो हाला बे गेलेनो हाला बे फाइनाल जाबाय बे जिखि बुङा बे गेलेनो हाला दा इलेक्सन गेलेनायाथ' बादो बे गावखौ बोरै गावनि पानिशमेन्टनिफ्राय बारग'नो हायो दा बेखौसो सिन्था खालामनांगौ दा नबसरनिया जे इलेक्सन गेलेनो हाला बिनि प्रमानाथ' जावले जों बुंनाय जाबाय जे बिनि सार्टिफिकेटखौ केन्सेल खालामनाय जाबाय आरो लोगोसे 2023नि 28 फेब्रुवारियाव हाइकर्टआ मोनसे अर्डार होदों जे कख्लाबारिनि आनइमप्लयड इउथ ससाइटि ओमफ्राय जंलाल बसुमतारी दावराव देंखो नार्जारी बे केस होनायाव एसेबां सरनाफोरनो सार्टिफिकेट होनाय जादोंमोन बर' कसारि एबा कसारि होननानै होनाय दा बे सार्टिफिकेटखौ WBDPCआ कर्टआव उइद्र' खालामफैदों दा बे हिसाबै इसेबां बर' कसारि एबा कसारि होननानै सार्टिफिकेट लादोंमोन सरनाफ्रा बे गासिबो इनभेलिड जाबाय बे सोलिलिया बेखौ बाहायनो हालिया बे हिसाबैनो नबसरनि जानाय सार्टिफिकेट बे इनभेलिड जाखाबाय बेजों गेलेनो हाखाला बे आरो बेल' नङा दा सरनानि बादैबो सरनायाथ' बे माने दा बिनि सार्टिफिकेटआबो केन्सेल जाबाय बे दाराय हाला आरो बे पानिशमेन्ट मोनगोन बे जेसेबां माने बेथन जानाय मानाय दंमोन गभर्नमेन्टनिफ्राय सुबिदा सुबिदा लानाय दंमोन बेखौ फिननांगोन बे माने क्रिमिनेल केसावबो गोलैगोन दा बेजों लोगोसेबो आरोबाव जायफ्रा सरनियाफ्रा जायफ्रा बर' कसारि एबा कसारि सार्टिफिकेट लानानै केन्सेल जाजोब्बाय जायफोरनि सार्टिफिकेटआ इनभेलिड जाबाय आरो जाय मानसिफ्रा सरनियाफ्रा बे सार्टिफिकेटखौ लानानै गेस एजेन्सि जादोंमोन पेट्रल पाम्पनि जायनाखि माने लाइसेन्स लादोंमोन बा गुबुन सुबिदा सुबिदा लादोंमोन बिसोरनि एगेन्स्टैबो केस जागोन आरो जायफ्रा साख्रि लादों सरनियाफ्रा ट्राइबेलनि बर' कसारि नाम लानानै बा कसारि नाम लानानै बे साख्रि लाग्राफ्राबो दिगदार जागोन दा बिसोरनि एगेन्स्टजों कमप्लेन नांगौ बिसोरनि एगेन्स्टजों जोङो माने केसल' नांगौ अब्ला बिसोरनि साख्रिया थांजोबगोन गेस एजेन्सि दानजागोन पेट्रल पाम्पनि लाइसेन्सबो दानजागोन बिथांमोना जेल जागोन ना जाया जेल जागोन बेयो माने माबा दङ माखासे IPC धारा क्रिमिनेल केस जायोब्ला बियो जेल जागोन आरो नङाब्ला माबानांगोन बियो बिनि इसिबां बेथन जानाय मानाय बेखौ रिकभारि खालामनानै होनांगोन दा बेथ' केस ल' दंखायो माद्रि पार्टिनि माने जोंनि केस ल' सुप्रिम कर्टनि अर्डार बे अर्डारावबो दंखायो ओमफ्राय दस्रा केस ल'बो दङ दा बे हिसाबै बे बारग'नायनि लामा बेहा गैया